गामि गामि थांनानै जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना बुजायहैनांगौ आरो बेनि थाखायसो जों दिनै नै बेनाराव लिरनाय जइन्ट वार्कार्स मिट बेनि थाखायनो जोङो माने बेखौ जोङो कन्फिडेन्स बिल्डिं जोंनाव खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ युथ बिपिएफ वुमेन बिपिएफ आरो बिएसइउ जोङो जइन्टलि लागासिनो दं दाना हासिगोन नङा होमबा खोथा बुङो नोंथांमोना हागोन ना हाया কথা কব পাৰিব না নাই এতিয়া আপোনালোকে গাঁৱত যাই পেলাই ৰাইজক বুজাব পাৰিব না নাই পাৰিব हागोन ना हायालै बर'फ्रालाय हासिगोन नङा होमबा प्रमद बर' सरकारा जोंखौ मा थगायदों जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोफ्रा मा लस जादों बे खोथाफोरखौ दा दिनै इउपिपिएलआ आरोबाव बिराद गिदिर मोनसे मिशन खालामबाय थादोंनो रायजोफोर खोनासंदो ইউপিপিএল এটা ডাঙৰ অভিযান এটা চলাই আছে বিপিএফ দলৰ সিনিয়ৰ নেতাসকলক ইউপিপিএলৰ লৈ যাই ফালে তেখেতসকলৰ ৰাজনৈতিক ভৱিষ্যত ধ্বংস কৰা खोनादों नङा होमबा नोंथांमोना इउपिपिएलआ माबा मोनसे मिशन बिथांमोना लाबाय थादोंनो बिपिएफआव थानाय सिनियर लिडार गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरखौ लांनानै बिथांमोननि राजनीति भविष्यतखौ फिउचारखौ ध्वंस खालामनो थाखाय इउपिपिएलआ मोनसे मिशन लादों जाहैबाय बिराद गिदिर गिदिर नेताफोरखौ लेंना लांदों आरो टिकेट होआलासिनो गोजाव होदों देख जोंनि सासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि आसामनि खेबथाम केबिनेट मिनिस्टार जानाय चन्दन ब्रह्म इउपिपिएलआव थांनानै दिनै टिकेटआनो गैया टिकेट गैयाबा मा जागोन राजनीति भबिष्यत जागोन जानो टिकेट मोनाब्ला मा जानांगौ राजनीति नेतानि भबिष्यतआ बिथांमोनजों थांफानाय मानसिनि भबिष्यतआ मा जागोन खाम्फा बरगयारी सार दाखालै बावैसो इउपिपिएलआव जइन जाहैबाय जइन जाग्रोमोना मोनायावनो दावराव जादों फेरेंगानि मानसिफ्रा बुंदों अबाव गेलेनो बेलाय जोंलाय मानो सिटखौ हगारनो जों हगारनायाव गैया अबाव गेलेथों अब्ला अबाव गेलेबावगोन दाना इलेक्शन गेलेनो मोनाबा भबिष्यतआ जागोन जानो এতিয়া বলে খাম্পা বরগয়ারি ডাঙরে টিকিট নিদিলে রাজনৈতিক নেতার ভবিষ্যৎ কি হব কিবা লাভ হব তেখেতসকলৰ পিছত যোৱা আমাৰ মানে কিছুমান সৰু সৰা নেতা কৰ্মী ৰাজনৈতিক ভবিষ্যৎ কি হব এতিয়া বলে নিশিনা সমষ্টিত বিনাগৈৰী খেলিব ইফালে বলে সালাখাটিত হেৰি প্ৰতিভা ব্ৰহ্ম খেলিব আমাৰ খাম্পা বৰগয়ারি ডাঙৰে ৰাজনৈতিক ভবিষ্যৎ কি হব টিকিটাनो गैयाबा गावजों थांफानाय मानसिफोरा मा जानांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुदों चन्दन ब्रह्म बिथांनो एमपिआवबो टिकेट होआसै दाखालै बावै बाय इलेक्शनावबो टिकेट होआखै एमसिएलआवबो जायगा गैया दा बिथांमोनखौ लांनानै ओरैनो गारनानै दोनहैबाय बिपिएफआव थानाय समाव बिथांमोना हाग्रामा सारनि उनावनो सेकेन्ड इन कमान्ड माने नैथि माने आगदा आखाइ बायदिमोन दा इउपिपिएलआ लांनानै बिथांमोननि राजनीतिखौ ध्वंस खालामनो थाखाय मोनसे बिराद गिदिर षड़यन्त्र खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौ ओरै उदालगुरिजों बेरायहोबाय थादों सानफ्रोमबो उदालगुरि थांगासिनो दं आरो उदालगुरियाव थांनानै गोजाम सिनाय मोननाय वार्कारफोरनि न' बेरायहोदों लेंलाबायदों आरो दा गावसोरनानो जायगा गैया टिकेटानो गैया खिन्थु बै मानसिफोरखौ लेंना लाबोनानै मा खालामनो जोंनिफ्राय थांनाय सासे एमसिएलए आंनि सिगां आफादगिरिमोन दा बिथांनोबो टिकेट होआनो बाट बिथाङाथ' सासे जोंनिनो सेन्ट्रेल आफादगिरिमोन युथनि दा बिथांखौ लांनानै युथआव आफादगिरि होफिनाखिसै ब्लकनिबो प्रेसिडेन्ट बानायबावासै ओरैबायदि माने लांनानै गारना दोनहैदों बिथांमोना दा बेनिखायनो दिनै दल बास्लायनायनि सिगां 10 बार 15 बार साननानै नायगोरो 1 लाख थाखा 50,000 गाबोन खुसुगाव मना गांथाम लाना बेरायबानो जोबगोन बे 50,000 नङा होमबा 50,000 सोरनिफ्राय फाय लानानै हरै बारलांनोसै मना गांथाम लाना खुसुगाव बाजाराव बेरायहैलाय 50,000 थाबैना थाबोआ नङा होमबा बै हिनजावफोरनाथ' दखना गांसेनो 30,000 सिम थांबायनो अबा 50,000 जों खय दिन जानो 5 बोसोर जानो हायो सरकारानो जोबखाबायनो इउपिपिएलना मालाय जाखांना फोजोबबाय माने साराया सुनो सम जाबाय नङा होमबा दालाय इउपिपिएलआव हाबनानै मा मोनजाहैबावनांगौ स्किमाबो रानखाजोबबाय टिकायाबो रानखाजोबबाय साख्रि होनानैबो सम गैखाला इउपिपिएलआव दासो गोदान जइन जाहैलाबायनानै मा मोनजाहैबावनांगौ टाइमानो बारखाबाय अलरेडि बे खोथाफोरखौ जोंनि वार्कारफोरा गोथौसिन सोरबा जुदि गोसोजों गोसो ओरै फारसे खालामनाङा फेन्दाखौ नङा होमबा ओरै हारसेयाव बुङोना दुइ भरि दुइ नाव फेन्दा फारसे ओरै हाबनानै थाबाय फेन्दा फारसे ओरै थाबाय
माने फेंदा फारसे BPF फेंदा फारसे UPPL बिदि राजनीति दा खालाम सानसेब्लाबो हमजायो बिदि खालामबा नङा होमबा सुल करिब नालागे जुदि राजनीति करेছে ভালদৰে কৰক ঘৰত কিছুমান পৰিয়ালে আলোচনা কৰি লৈ বলে ফ্যামিলি রাজনীতি হয় আজিকালি যে মানে এটা বিছনাত মানে নিজৰ স্বামী আৰু স্ত্ৰীৰ মাজত আলোচনা হয় এই তুমি মানে BPF যাই থাকা মই UPPL যাম লৰাক মানে কংগ্ৰেছত পঠাব ছোৱালীক মানে কবাত মানে BJPত পঠাব চাৰিটা পাঁচটা দলত এটা পৰিয়ালৰ মানে সদস্য ইফালে ইফালে ভৰি দিয়ে এনেকা ৰাজনীতি কৰিব লাগে না নালাগে কেতিয়াও যোন ফালে চৰকাৰ আহে আমি ইফালে গুছি যাম মালাবা নখৰ বিতিৰাই লাইনে যে হওয়া UPPL থানসै हिन्जावा BPF थानसै फिसाज्लाखौ BJP थिनहरसै जाय देरहायो बेजों भट आरो नखरैनो नङा होमबा बेबायदि राजनीति मालाबाबो दा खालाम बेखौ जोङो फोथायनो गोब्राब मोनो दा बेनिखायनो जा मावो गोसो होनानै माव BPF आव भबिष्यत दं आरो BPF नि दैदेननायावनो सरकार दागोन दिनै माने UPPL आ दिनै ICU सो दंखायो ICU होनबा मिथिना इन्टिग्रेटेड सार्किट इउनिट दार माने थैहां समाव मानसिखौ डाक्टाराव बावसोयो ICU सो होमबा ICU होनबा मिथिना मिथिया बै थैनोसै समाव बासिगना बासिला खुनु गेरेन्टि गैला अब्लाना माने ICU सोयो আজি तारिखत UPPL दले ICU আছে যেতিয়া মানে BJP অক্সিজেন দিয়া বন্ধ কৰিব এই অক্সিজেন দিয়া মুখাটো খুলি দিব সেই দিনাখনে UPPL দলে ধ্বংস হৈ যাব মৰি যাব BTCৰ পৰা ICU সুদং UPPL BJP आ बेकिं खालामाबा UPPL हारसिङै इलेक्शन गेलेनो हाला UPPL गावसोरसो बुंना लादों जों BJP दं BJP आ बुंगासिनो दं आमी अकले इलेक्शन खेलेन BJP কই আছে UPPL কই আছে আমার লগত BJP আছে আনফালেদি BJPৰ ডাঙৰ নেতা লিডাৰ বিলাকে কই আছে আমি BTC নিৰ্বাচন আৰু লগতে অসমত পঞ্চায়ত নিৰ্বাচন আমি অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম UPPL যেনে BJP অক্সিজেন লৈ যায় আছে যি দিনাখন অক্সিজেন দানা পানী দিয়া বন্ধ হ'ব এই দিনাখনে আমাৰ BTCৰ পৰা UPPL দল ধ্বংস হৈ যাব আৰু ছিন্ন বিছিন্ন হৈ যাব আৰু বেনেখানে UPPL দিनै ইলেকশনৰ দা ফैथों आरो बाव फावसायथों बिदिनानै दिल्लीयाव थांलाय गुवाहाटीयाव थांलाय रायलायगासिनो UPPL नुवाखै होनबा नोंसोरो नुदोंना नुवाखै इलेक्शन फैयाबा हामथारगौ इलेक्शनाव दाजाथों बिदिसो सानगासिनो दं UPPL इलेक्शन नाहिले UPPL कारणे ভাল इलेक्शन আহিলে ভয় বুকু বিৰাট কপনি উঠে UPPL দলৰ ইস্যুই নাই ৰাইজ কি কৈ ফেলে UPPL দলে মানে আৰু তেওঁলোকে ভোট পাব কোথায় নাই তেওঁলোকৰ কবৰ কাৰণে ইয়াৰ কাৰণে UPPL দল আজি তাৰিখত ইলেকশন হোৱাটো নিবিচাৰে সবকে ঠগালে তেওঁলোকে মাটি বাৰী সমস্যা সমাধান কৰিম সুইজাৰলেণ্ড বনাম ৭৫,০০০ হয় নহয় যুৱক যুৱতী চাকৰি দিয়াৰ কথা আৰু বহুত ডাঙৰ বিভিন্ন ধৰণৰ অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান এগ্ৰিকালচাৰ ইউনিভাৰ্চিটি ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি ৰেলৱে ফেক্টৰী স্পোর্টস ইউনিভার্সিটি বিভিন্ন ধৰণৰ ডাঙৰ অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান গঢ় দিয়াৰ কথা প্ৰমোদ বড়ো সরকারে কৈছিল আজি মানে এটাও নহল 2024 চনৰ 3 তাৰিখ জানুৱাৰীত অসম সরকার ভাৰত সরকার আৰু UPPL সরকাৰৰ মাজত এটা মানে আলোচনা হৈছিল এই আলোচনা স্পোর্টস ইউনিভার্সিটি দিব নোৱাৰে বুলি কেন্দ্ৰ সরকারে সেন্ট্রাল গভর্নমেন্টে অলরেডি লিখি দিলে কারণ মণিপুরত অলরেডি এটা স্পোর্টস ইউনিভার্সিটি আছে আৰু BTC দিব নোৱাৰে জালা খুনা হালানা লিরনা ৰখাবাই अपना गावसोरनि साननाय फेल जाबाय जायाखै ट्राइबेल इउनिभार्सिटी बुंनो हाला हो जे तेजपुराव दंखायना लिरना हरजाबाय मेडिकल कलेज माने एम्स बायदि बानायगोन दंमोन चिराङाव नेरिम बानायगोन दंमोन नर्थ ईस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बेखौबो होनो हाला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लिरना हरखाबाय मा मावनो हाबावगोन दाना 60टा समस्थियाबो जाला पार्लियामेन्टआव बिल लाबोनो हानांगौमोन गैया एनडिपिनि समस्याखौबो फोजोबनो हायासै बिथांमोना नङा होमबा जेबो मावनो हायाखै दा बेनिखायनो दिनै मा खोथा बुंनानै रायजोनि खाथियाव थांगोन बोरै भट बिगोन लामाखौनो नागिरना मोनाखै UPPL मानसिफोरा जायखिजाया आङो गोलाव बुंबाय आङो नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोना बेबायदि इस्युफोरखौ लानानै जाहाथे गामियाव मोजां रोखोमै केम्पिं खालामो कसुगावनिफ्राय जों देरहाखागोन गोख्रों सासे दैदेनगिरिखौ कसुगावनि केन्डिडेट हरगोन
আমাৰ এজন প্ৰভাৱশালী নেতা কুচুগাঁৱৰ পৰা এমচিএলএ খেলিব আৰু জিকাটো 100% খাটাং কুচুগাঁৱত 100% খাটাং হৈ আছে দেই ইয়াতে আৰু ইউপি বলে নিজিকে আমাৰ এই পশ্চিম সাইডৰ বিজেপিৰ কথা কংগ্ৰেছৰ কথা আলোচনা কৰি লাভ নাই কংগ্ৰেছৰ ভোট দি ভোট নষ্ট কৰিব নালাগে কংগ্ৰেছে বিটিসি সরকার গঠন নকৰে তেওঁলোকৰ ইএমজিএম নাথাকে তেওঁলোকৰ কোনো মানে চিফ ডেপুটি চিফ নাথাকে কোনো ৰাষ্ট্ৰীয় দলৰ চিফ আৰু ডেপুটি চিফ নাথাকে বিপিএফ দলৰ নেতৃত্বত হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰৰ নেতৃত্বত আমাৰ বিপিএফ দলে সরকার গঠন কৰাটো 100% খাটাং আমি 25-26টা বেশি আসন আমি বিপিএফ দলে লাভ কৰিব থ্যাংক ইউ बहुत बहुत धन्यवाद থাকিল আমাৰ ইঞ্জয় বড় ডাঙৰীয়ালে